बिसि बोसोराव मै दाहाय किस्ति हयतोबा मोखैजों थाखैजों काइ दं बालका अनेक बसर आं तेराइनसि मिंखाय फैमोन गामि आमसेरावथ' गोबांमा लुगुरक दंफानावथ' इको जागा दंफाना काइलाया खाया गदा बाक्सा इको संखाय अनेक बसर ओखाता खाइमान ताव खाइथं हतैको संसार दा चलि अब बाय जेता किस्ति खाइमान बाय काम कै दा चलि को आहायनो 3-4 मास चलि थांता क किस्ति बायमांना 3-4 मास आराम फाय चलि थांमान खामखाय बा 6-7 मास जायमाना खाइनायनि साकावसे हायदा जे खाइ स्रांसाक मान खातायको ताग म पाइखे तै फिसारि रि बुदि ओंखाय तै थागले ता फैसायको 12 मास जाय थांमांगा ओंखाय जेता निनि किस्ति खाइथं माने जेता मोखैथों आखैथों हयतोबा बोसलै नाना रकम बोसलै सार कुनु दामान दं मायाखौ आब्रा ताकलाइनखौ मायाखौ ता मायाखौ आगिराव खामा खावासैसो ने ट्राक्टर केनन जाखा ट्राक्टर जेतो नोंतो बिसिखौ दंमारो मै किस्ति खाइथंबा ट्राक्टर सं मायाखौ ता ट्राक्टर मायाखौ निने और ताम समस्या ओ जे नों मोखैथों काइखिनि ता और समस्या बा तुइ मेसिन बाय ट्राक्टर सिमेन्ट समस्या अब संखावते सुबिदा रंका उसे काटियो बायनानि रिनानि ताबथ' घन्टाआव नों आल बायनो थांका घन्टाआवनो गोबांमा रां मरक नाजागौ हयतोबा जे बाजारनि मूल्यनो ना बरब अब तो बिसे नायमिया ठगबो ताबु मरक मा अब ते दाबाल पैसा बाय मा नारगौ हयतोबा निजेनि पैसा दंखाय ताइसा रां काटियो हेदबा ओंखाय ताबु बर्तमाने हापांनो नरक ताम गोजाना मुसो ट्राक्टर बाय तुइ सारना मेसिन मांखाय मुखासन ट्राक्टर बाय तुइ सारना मेसिन ओ कामिनि मु सिनो सुबुगन रमजागो यांति सुबुग पंचायत के बबो पंचायत को चासुता चासु यासराया निन मुंखाय ब्रज कुमार एमने नों ओ किस्ति खाइबे बाय एमने निनि राय खने रंनो परिरितन ओ बाय ते के तो हपर बयन ता कॉलेज ता अब खाइनो चिराय रंनो नाइकलले हयतोबा परेशान खाइतो हाइतबले परिमा तो हटको सब परिबो ओंखाय कष्ट यादबा नों ताव हापांनि थानि जाते दै मानथुं हाइसबले दैनि समस्या कातेर थुं हाइसबले दै समस्या बाय ओ आल बायना सुबिदा माखां खाता अबन इसा खाइ जातो खाता नन ब्लक खेजा मारा निमो ब्रज कुमार ना